Hello लोगोफोर नै जोङो दायो दैमा नायनो फैदों लोगोफोरना जों जा दैमा जाहां जादों दैबाना जाहां जादों लोगोफोरना जों दा नै नायनो फैदों स' बेखौ नोंथांमोननो एसे शेयार खालामनो सानबाय लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना नायनो इन्टारेस्ट बा जोबोद ना लोगोफोर थामान मानसि फैदों आरो नायनो फैजाबो लोगोसे लोगोफोर नै बहुत बारिदों आरो ना लोगोफोर बिजा हाबा जादों ना इजों जाहाबबाय ना लोगोफोरनि नायनो फैदों जोङो स' नोंथांमोननि सिखौनो एसे शेयार खालामना सानबाय नालाय लोगोफोर नै गथ'आ इमान बरा नायनांबाय हायो जोंगासिनो फैदों नायनो ना हराव अखा हाना होनाय लोगोफोर ना नै बिजाबो लोमजोबदों बिजाबो लोमदों आरो ना हाय जानाय लोगोफोर गुफुर नै जा लोमजोब्बाय न'फोरा ना जा माबाफोर आरो ना माबाफोरनि न'फोरा लोमजोब्बाय हाखाफोर बांगालफोरनि लोगोफोर ओमफ्राय जोंनिया लोमथ'नो हायाखै आरो लोगोफोर ना जोंनिया बै साइड जासो ना लोगोफोर बै साइड जा जोंनिया ओंखायनो लोमथ'नो हायाखै आरो ना अखा हागोन होननानै नै साथाबो लाबोदोंमोन जोङो अखायानो गैलिया जों फैनायखाय रिल्स बनायगासिनो माला रिल्स बनायदो इयो लोगोफोर आं भिडिअ बनायदो इया रिल्स बनायदो साथाया थांजावसो मोनगोन दे साथाया थांनो हाबा दैमा न'आव मोननाय नङा नै लोगोफोर तारमान दैबाना जादों आरोना जोंनिजा नै तारमान दै बारिदों दैमाया लोगोफोर जों बरेलिया दैमाया बहुत बारिदों ओइलै बिजा नै तारमान बारिदों आरोना नै लोगोफोर नायनो हागोन नोंथांमोना नै तारमान बारिदों नै जों नायनो फैदों आरो दा नै नाइस मानसिफ्रा बिजाबो थां जाबाय हाबाय ओमफ्राय नै थां जाहाबहांबाय लोगोफोर नैलै हाबहांबाय जों जाबाय हा दं नुवाखै जोङो जाहाबदो जों जाहाबलांबा ओरै हाबसिगोन आरोना बेफोरजाबो दैमा नायनो फैदों नै हाय सैमाया मेरे माने हादो सैमा मा जानो नुवाखै बियो सैमायालाय नाय गिसो सैमायानो एसे माया मोनगोन नंदों दैमाखौनो जुम जायाखै आंनिया नै सैमाया नै लोगोफोर सैमा नायदो आरो दैमाखौनो नायदो नै जिं खारलांगासिनो नायनानै सैमाया दै लोंनो नागिरदों नामा बेलाय सैमायालाय गियोबो नै माला न'आव जदों बे फट'आनि दे खनसे मा बरा जादों सिनारि आइजा फट' लाना टाउन मोजां मोनदोंमोन आं अखा दैबाना जानो नागिरनायखाय जाफाङादोंलै फटाबो एन्जर जाग्राफोरनो जाना फैबाय आरो ना बिसोरो भिडिअखौनो एसे लाबाय आङो ना लोगोफोरना नै बिसा हाबहांबाय इफोरजा नै फोरजा फैहांबाय ना लोगोफोर नै आरो नै बे साइडजाबो हाबलांबाय लोगोफोर नै लोगोफोर बे साइडजाबो हाबहांबाय आरो ना लोगोफोर ओरै नै आइथिंनिफ्राय ओरै फैनानै बिसोर हाबहैदों आरो ना लोगोफोर नै
ओमफ्राय साइडआबो हाबदोसो र' लोगोफोरा नोंसोर दिन्थिनि ना लोगोफोर नै फाइले लोगोफोर इजाबो लोमजोब्बाय इजाबो लोमजोब्बाय लोगोफोर नै ओरै नायनो हागोन इजानिफ्राय ओरै फायदा ना लोगोफोर ओरै लोमजोब्बाय आरो लोगोफोर दिन्थिनि लोगोफोरनो आङो नै लोगोफोर इजा फैदों इजाबो नै जा लोमजोब्बाय आरोना नै लोगोफोर नै जा लांफायजोब्बाय आरो जोंनि न'आ आरोना लोगोफोर बे बांगालफोरनि आरोना बांगालफोरनि न'फोरा लोमजोब्बाय नै बिजा नै जोंनिया दा लोमाखै लोगोफोर जोंनिया बै साइड जासो नै नायनो फायसोदों स' लोगोफोर जोङो दैमा नायथिंगासिनो ना बबेबा बबेबा लोमदों दैमाया माबाया दैमानि दैया बेफोर लोमसावजोबफैबाय आरो लोगोफोरना नैलै जों जा फैथ'वाखै जा लोमफायजोब्बाय ओमफ्राय साइडआबो लोमजोब्बाय जों दा नायनो फैगासिनो लोगोफोर नै बेफोराबो लोमफायजोब्बाय नै लोगोफोर नै नायनो हागोन नोंथांमोना जों दायो थाबायगासिनो आरोना लोगोफोर नै बिजा औ बिजा बोहैना फैदों दैमाया नै ओरै बोहैना फैदों जा लोमजोब्बाय